हेलौ लोगोफोर, welcome to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांखौ गोदान बरायनानै लाबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नै दायो जोङो दिनै सरस्वती फुजा नालाय लोगोफोर, ओमफ्राय फिसालानि स्कुलाव थांनो ओंखारदों आरोना। नै रेडि जाबाय आरोना लोगोफोर, ओमफ्राय दायो थांबाय थानोसै आरो लोगोफोर ना लोगोफोर। ओमफ्राय आङो बेखौनो एसे भिडिअ खालामसै होननानै खालामनाय जाबाय लोगोफोर। थ' नायलांबाय थादो आरोना, आंनि दिनैनि भिडिअआ माबायदि जायो नायनोसै। नोंथांमोनजों आं एसे शेयार खालामसै आरोना लोगोफोर। ओंखारबाय आरोना, थांसै लोगोफोर। मोनफैबाय आरोना, स्कुल मोनफैबाय। ओमफ्राय ओरैहायनो मानसि दंफैयो आरोना, गथ'फ्रा, स्कुलनि गथ'फोर दंफैखाजोबो। जा खुसेर जाबाय आरोना लोगोफोर, माने गारि दोननो जायगा गैयि जादों। नै नै सुवा नांगोन बैग्रि, बियो बैग्रि, बैग्रि बिफां नै। बादावखौ नेदों। थ'थ'थ'थ' केमेराया माबा स्रांखौनो मा लासै दे गोलैगोन। लोगोफोर, गेट मोनबाय आरोना, हाबनोसै। इसके साथ क्या होता है? फुजा फुजा होगासिनो आरोना, जोंबो दा खुलुमहैग्रोनोसै आरो लोगोफोर। बिबार हरनो लाबाय आरोना लोगोफोर। बिदि साजायनाय जादों आरोना आइ बिमा सरस्वतीखौ। బిల్వపత్ర పుష్పాంజలి ఓం నమో నమో। खुलुमखांबाय आरोना लोगोफोर, जा खुसि जाबाय। नै गानखांबाय जथा, फिसालाया जथा गानदोंमोन आरोना, हारसिं गानखांबाय। एबार गेलेनो लोगो नागिरसिगोन सिगोन गेलेनाया। ओमफ्राय लोगोफोरनाय खुलुमखांनानै प्रसाद जानो आरोना, जि गोलाव लाइन आरोना। ओमफ्राय प्रसाद जाखांनानै खिसुरि जानो थांसै आरोना लोगोफोर। फिसालाया लोगो मोनबाय नै। ओमफ्राय नै प्रसाद जानो लाइनाव दं आरोना लोगोफोर। नै जा गोलाव, ऐयावसो मोनहैगोन आरोना, ओरैहाय थाङै थाङै। ओमफ्राय नै ऐयाव खिसुरिखौ एखे होदों आरोना, नैयाव प्रसाद जाग्रोनोसै आरो लोगोफोर। मोनहैयाखै आरोना लोगोफोर, मोनथारसिगोन आरो। लोगोफोर, प्रसाद जाखांनानै नै खिसुरि जानो फैदों आरोना, नैयाव होदोगासिनो। ओमफ्राय इयाव खिसुरि भात जानोसै आरोना, आजावनो आरो बेयावबो लाइन थानांगौ आरोना आजावनो थाखाय लोगोफोर। लाइन नै लोगोफोर, लाइनाव थानांगौ। बेयावबो जा गोलावखा, जा सान्दुं। ओमफ्राय लाबोबाय आरोना खिसुरिखौ, ओमफ्राय नै जाबाय गथ'फ्रा नै। ओमफ्राय ओरैबो मानसिफोरा जागासिनो आरो लोगोफोर। आजावनानै लायनांगौ आरोना जानोसै आरोना दायो। पापर दं, आलु फ्राय, टमेट'। दे जादो। ओमफ्राय लोगोफोर नै जिरायनायनिफ्राय उथिबोबाय आरोना जोङो बिमा फिसा थांनोसै होननानै थाबायबोबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर थांनो नागिरबाय आरोना, एकदम आइसक्रिम जाबावबायसो आरो। देखो, एक और आइसक्रीम मिल गया। एक और खाया था मैंने बड़ा सा, अब छोटा वाला आइसक्रीम ले लिया। थांबाय थानोसै आरोना। बिदिबा लोगोफोर, आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना दिनैनि भिडिअखौ। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन।